हिन्जावा नै लोगोफोर जेनाखि आरो गोथाव गोथाव ओंख्रि संनो रोङोहाय थोरसिखौ सोलाखै जोंसोलाय जा गोथाव गोथाव मोनदों मा मा ओंख्रि बिमा थास' बिसं अमा बेदर अमा गोरान टमेट' नोगोर जासिगोनलै सिंसाब एवनाय ओमफ्राय सिंसाबखौथ' नोंथांमोना मिथिखायो जोंहाखौ नोगोर जायो होननानै बिथाङाबो नोगोर खानानै होफैबाय थायो नालाय मैगं गोथां गोथां जाबाय थायो थेफ्रा अभार जाजोब्बाय मानसिफ्राबो बुलाजोब्बाय लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो शेयार खालामदो आरो लाइक आरो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर दा जोङो संगासिनो दा जाबा दा नोंथांमोननि गेजेराव दा बे माबादि जायो नायलांदो लोगोफोर अमा बेदर टमेट' जोंना ओंख्रिया दिनै गेब्लेजोबखाबाय नै दानो एवनायावनो साखिबाय सासेनो गोथाव जाबाय लाबो बेदरा नैबाव दरसे लाबोबाव बरियालै लोगोफोरनि बेदरजोब साव बेदरजोबखा बेजों साखिनो लाबाय दरफा दे हानबावदो दरसे दरनै सासेयाव नोंलाय मोदोम मोननाय थाखाय दे नैजों जानो नायसै ओमफ्राय लोगोफोर कारेन्ट गैयालै जानाय नायबाय बरिया गोथाव जा गावबो सासे जानो लुबैबाय मोजाङै संनायसोलां दसे समावनो जागोन ओंखाम जानोसैलै जा गोथाव जाबाय होमबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ दै लोगोफोर आंनो बाहागा हिन्जावा अननानै बिराद बुरजा आंनो हायना होखादों जाबाय नोगोदो नै फिसाजोना जाखांनानै नै ओंखाम लायनो थांबावबायसो खालामबावबाय नोगोर जायो मानसिया रानथेंथेंसो होबाय सोलाजोबो दा सोलानायखौ नाय लोगोफोर जानाय समावसो कारेन्ट थांबाय लोगोफोर माबादि गोथाव जादों बेथि गोथाव जादों गोथावथार ओरै सेफ्रट बेनिजों बेदरा जि बुरजा होदों नै बेनो ओमफ्राय नाय जानोसै ओरै सिद्दा ओइ बिमाया आयौ नै बुगागा नुखाबाय मानसिखौनो जानाया फाग्लासो कारेन्टबो गैया माबो गैया बे आंनि बाहाग जाथ'वाखै लोगोफोर गोथाव जाखादों दा नङा बिमा खान' जाहैदों नोंहाबो ओइ सासेया लाजिनानैनो लाजाखौ नोगोद गोथावखा ओंख्रि जाबाय जा गोथाव नोगोद जासिगोनला सासेयाबो संग्राया बिराद जाखादों गोथाव दा फिसाफोर गोथाव दे अब्ला जानोसै लोगोफोर नै सासेया बेदरा लोगोफोर जानो नागिरबाय होनदो जालाय बेदरखौ माबादि गोथाव आं मेजेम जाया बिगुरसो जायो बिगुरसो जायो जोंना नै लोगोफोर आंनो बाहागा हिन्जावा अननानै बिराद बुरजा आंनो हायना होखादों
जाबाय नोगोदो नै फिसाजोना जाखांनानै नै ओंखाम लायनो थांबावबायसो खालामबावबाय गोरजायो मानसिया रानथेंथेंसो होबाय सोलाजोबो दा सोलानायखौ नाय लोगोफोर